आयु हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारी इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जादों जोंहानाव आबैमोन फैदों आरोना। आबैमोन फैदों, बोराय बुरै फैदों आबैमोनहा। माने आइनि बिमा आरो बिफा। स' आङो दिनै नोंसोरनो देखायनो होननानै बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय आरो। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो। फैलाय आंनि आबै आबौ गोबावजों खनसेल' फैयो बिसोरो जोंनावहाय। ओंखामखौ दिनै जोंनाव जानोसैनो, ओमफ्रायहाय दा मोनायाव बिजामादै सासेनाव जासिगोन आरो। बिजामादै साख्रियालनाव। साख्रियाल बिजामादै मोनलायनाय दङ। माबा आइमोनहा जोंहा बिब' बिनानाव गामियावनो हाबा जादों आरोना। ओमफ्रायहाय गोजौआव दंमोन। गिबिया फिसाजो गिबिजों फिसाजो गदायजों गामि मोनसेयावनो हाबा जादों आरोना। आयं गिदिरनाव फैबाबो जोंनाव हाबफैयो, ओमफ्राय जोंनियाव फैबाबो आयं गिदिरनाव हाबलाङो। एखे मोजांथार ने आबै? फिसाजो सानैबो गामि दरसेयावनो खनसेनो आराम जायोना, गारि भारा गारनाङा। गामि दरसेयाव आराम खनसेनो हाबलांनो मोनो, जरे थांनाङा ना। आबौआ दाबो जारौरौथार। खमला गोजा जालायथारो आबौआ सान्दुं गोसायाव थाबायबा। गुफुर ना आबैया सोमज्रोज्रो आं बायदि लादों। गोगोम मोजां मोननानै लाखादों दा आबै आबौजों गोदो। दाबो गोगोम अनलायखायो। आयं गिदिरनाव हाबहैसैनो। आयं गिदिरनावहाय आं थाङा बैसिमथ' ससे ना। दे आबै दा थाब फै दे। ओमफ्राय बाबुखौ लाबोफा, बाजैखौबो लिंफा। थिखोनाया गिलिरथारना। दे औ है ओंखाम ओंख्रि संनांगौ मानांगौ। दा थांगोन आं। आयं गिदिरनाव थांबाय मालाय, दाहाय फैफिनसिगोन। जोंहा आबै आबौनो जाहोनो बाजैजों आंजों ओंख्रि संसै। औ मोसौ बेदर, दाउ बेदर, नै गोदाग्राया खाथारुआ फोराननोसै। माखासेखौ संबाय। आबै आबौ फैदों नालाय, आबै आबौमोननो जाहोनो। नैखौ सोर होनदोंमोनलाय? आब' रंजालि लाबोदों होनदों नामा ने? बेदर गोजाखौ आसि बिमा नायसाय बेना आथिंया। आं बैयाव उरायलांनि होनना खाथारु एसे होन माबाफोर मानो गोदादों। गोबावजों खनसे फैनाय ना आबै आबौआ। ओमफ्राय एसे मोजां जाहोहरसै होननानैहाय। ओमफ्राय आबौनि हाथाया खि बेखौ हरनो हाबावगोन। गुरैनो संना जाहोनोसै। खिन्थु इलाय जोंना आबैया जाया दे। बे डिस्टार्बथार नै, बेखौनो सि होनगासिनो। डिस्टार्बखा। दाउसो होदों दै होनाय माने हासुनो होनाय जायाखै। हासुनो होनो दोनाखै। दानि माबाफ्रासो बिमाफ्रासो होनला दे बाबा सिसि देनां नोंबो होनगोनलै। देनां नोंबो होनगोन। आं होनालै। होना नोङो। आं होना। बिबोनाङाबो नै बेनोबो सिसि होनो मोनसिगोन। आं सिसि होनालै। बे बिजयासो दां। अहाय बिजयाद जालायखैलाय? नैसा बेदर गोदाग्रानै बेनि बिजादलायनाय बेखौ थुमिनाव हरसिदां। आयो मेजेमाखौनो बेनो फुख्रियानो जाबाय बियो। ओमफ्राय नैबे बेगेंखौ जोंहा सानैजों दा बाथोन देना जासै। रुनानै जानोसै दे। रुनानै मम' खालामना जानोसै दे। माला मम' जाफेरखो बिलाय? बाजै लांदो। गथा गथि। बे दाउसुमान माबायाखिसै नैबे लेथ्रा टमिजि। ओमफ्राय माहाय दोनहैगोन? बै गोजौ दोनसै। बाय उखुम दोनहरदो। दोनदो र' बाजै बेखौ एसे होनांगौनि आं। बिबोनांफोरा मावलांबाय। अयथासारखा
इंलिशल' बाद बियो रायजोफोर लोगोफोर रायजोबो होनबाय लोगोबो होनबायहाय बयबो नायगोनखाय रायजोफोरबो हाबखासिगोन नालाय इंलिशल' बाद बियो मा भाषा रोङो चाइनिसबो रोंबावसिगोन दां बिबाजैयानो दुब्रिसो माखौ दुब्रि होनोथाय आयै माय गड जाबायलै मासे समायना बिबारलै जा साइज नुदों नै बिबारखौ बादाव फांनायजों मानायजों नै दावा गोलैयाखौनो बागदाव होख्रावलाबायो नै ने इस आइ नै गोरा बनांगौ नांगौ नै बिसिना लोगोजों लोगो जा मोजां गेलेदों नै आं दाउ बयलारखौ सान्दुङाव दोनलालै बाजै जानोसो हाया टमि मावजोना मा नामलाय मिमिसो औ बेखौनो आयं हरनायसो मावजिया बुथुम लाबोनायसो आं टमि जा लोगो जायो सानैजों फाग्ला हरदों माबा आथिं गाथोंलायनानै हनै लान्जायखौ एदावगासिनो बाजै बेखौबो दोनै खानसिदा दाखांबाय लोगोफोर नै नायदो बेसे गिदिर गिदिर नै बेनो बेदर गोदानाया जा गिदिर गिदिर बे थरसेखौबा मानो लाव दुमदुम माउन्टि बारेस बायदि दोनखोथाय पेव पेव टुमिनि जायो जायो हां मोनांगोन सोलास्लायलाय लांबाय हनै जायोबा नायख्लेंनायसो थाखायो दा जादो जाबा आंखौ बुगोन फिसा जादो एसे नै सैमानो होलाय गाव जानो दोनलाय जाबावो गिखायदा गाव खोबना दोनखानोसै आइ दै मोनासुवा आङो हान्थुग्लावनानै मोनहासवा जायो नामा आयै गाखोबाय हनै गाखोजाबाय आरि माबा जाबाय आयु नोंहासो मानो मोनसेखौ खोमाखै जानद्राय बेबाल ओरै बे दाउआखौ एसे सानजाजों हर बेदर फोराननानै जाला नै जाबाय मोनसे हाबाखिसै साफोनबो जाहो हरबानो जायो एसे नै अमानि आदाराथ' मोनबायना बाजै मोनखौ मानसियाखो जानोसै मा बुस्थु बेयो दाउ खिबु दाउ गांखं एसे जानायनि दाउ फेन्दा दाउ बिगुर दाउ खिबुआ बोरो नों दाउ खिबु जा मोनसे नोङो बांद्राय लेब लेब रायलायनानै